मुलुगनां आबहावा सान फालिनो थांनायाव दुथांनि गलियाव सासे सुबुंनि जिउ खहा। बे समाव मोनसे गिदिर खौरां मुलुगनां आबहावा सान फालिनो थांनायाव दुथांनि गलियाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंनि जोखोम। दिनै 5 जुन थामहिनबा मुलुगनां आबहावा सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै जयरामपुर फानबारि ओनसोलनि हा रैखाथि कमिटिनि बानजायनायाव बोसोरसेयाव 1 लाख दंफां फुलि गायनाय थांखिजों आसाम अरुणाचल सिमनानि धेमाजि फानबारि ओनसोलाव दंफां फुलि गायनो थांनाय समाव सिनाय मोनै दुथांनि गुलि गावग्लुंनाय जाथाय। बे गिख्रंथाव गुलि गावग्लुंनाय जायगायावनो बगासुतिया मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंनि जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। बे गिख्रंथाव जाथायजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। जाथायसालियाव पुलिस बिफाना थांनानै जाथायखौ संदांगासिनो दं। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, सशियल'जी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल आईडी govindacollege@gmail.com।